কি করে नै जाजा दांलाबायगासिनो दं दे लादो लादो 30 wah बेसलाय हमसे नै गाइस दा नै जोंना इउटुबारा नै माबा प्रेंक खालामनो नागिरदों नै मानसिफोरखौ नै मेथाइ जालाबायबाय नै কি করে मेथाइ खावदों इउटुबारा मेथाइ खावदों आंना हिनजाव गोमाबाय जों मा खालामनांगौ नैबे ना हिनजाव गोमाबाय जों दा मा खालामनांगौ गाइस बुंलाय गोजौथिं थांदोंमोन ओमफ्राय मारै गोमाखो मारै गोमानाय जाखो सोरबा गोसोम हौवाजों खारलांबाय ओरै मारै गोमानाय जाखो जेनेबा सोरबा गोसोम हौवामोन बेबायदि ओमफ्राय बियारि नामा बियारि बायदि नुदों आं गोमाबाय नों दा गोसोआव मा सानखो जेनेबा बिराद दुखु मोनदों नागिरगासिनो दं दे होमबालाय मोनबा 5000सो होगौमोन आरो जाय मोनो नै लोगोफोर नै दा नै बे जोंना बे मानसिया हिनजावसो दै मा होननाय जादों बे हिनजाव गोमानायाबो दुखु जागोया बिदि होननो हागौ नंगौ नामा Keluar nih kau. Meeting server sama thari nih kau. Ayo coba. oh no hey gapada sa gapada pada bang कैसा लगा मेरा मजाक Tu fifty rocket.
बेलाय सोर मार्क्सनि सिङाव थानाया बे रमियो रमित हामा मास गरमलै जाबाय हमको जिंदा मत छोड़ो सालो हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जाता है और अभी तो रुको क्लाइमैक्स अभी बाकी है No, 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 no. बेयावनो उम्र सारी राजा जी अपनी शक्तियों का पूरा इस्तेमाल कर रहे हो लेकिन लौंडा यहाँ नहीं रुक Tablak dan Micheli. Dah sengisi video kalau lo baju warna nih. Puji orang puji. Tinjauan rasa zayu karena gaya anak saya mengenai. Jika mansurni saya RCC Ipani Nunggu apa kau bisa mengenai tinjauan rasa zayu Malai Sotol yang sepas tapi Nunggu baik mulai. Dirasa zayu kolam neri menengok. Luis. Bos itu. Kolam neri menengok. Luis. Bos itu. Oh, bos takut. Thanks. Love you. Forever. India number one, Boris Betul, Alia, ang betul sana Alia. Oh, dan kau merasa bahwa zaman dengan aku micia. Kintu ang mensiku tak aku miciku. Jai manusia hasil rongjane kejen derengah. Beku rau pun kejen hendak haya rongjah hendak haya. Micia. Mansuma sahabat kami sahabat ini hijau kota ya. Tak boleh ni kesai. Macam mana jadi? Saya
दुनियानि गोथावसिन बेदरखौ जा नोङो दिनै जादोंबा गाबोनबो जानो सानबावगोन आरोखि नंगौना नङा बिदि खुनु बेदर नायाव गाननाय जोमनाय गारि घोड़ा बिल्डिंआव इसोरा गोजोननाय आरो रंजानायखौ होआखै बेवहाय बेखौ गोसोआव लानांगौ आरोखि जोङो माने गोजोननाया बेयावसो रंजानाया बेयावसो जेब्ला नोङो सैथो गोसो लानानै संसाराव जिउ थायो थगायसुला थगायसुलिफोरनि जिबनाव मालाबाबो रंजानाय गोजोननाया थाया ना थायो थाया ओरैबायदि सिख्लाफोर दङ सैथो गोसोनि हौवाफोरखौ थगायै थगायै ओरैबादि लोखि सारा फिसायखौ मोनहैनाय रेकर्ड अनेक दं ओमफ्राय हौवाफ्राबो ओरैबायदि मोजां मोजां सैथो अननाय सिख्लाखौ नागारबायै नागारबायै जोबनायाव देहा फानग्राखौ मोननायबो दं मोजां जागोन बियो ओंखायनो सैथोआव थानांगौ मानसिया हयथ' माने हदाय नंगौ नाङा ओंखायनो सैथोखौ दा नेवसि सैथोखौ बोथ्रोदनानै दागार सैथोआवसो इसोरा बोर होयो इसोरा थायो आं बिल्डिं नुबानो उन्दुनो ओंखारनाय नङा आरोखि जायो आंखौ मेगन सायो नालाय बियो आंनि डेभेलपखौ बायो मेगन सायो नङा होमबा आं नै नभेम्बर 5 तारिखआव बिजाव लानोसै ओरैबायदि स्लिम स्लिम टाइल्स बादि उन्दुनो ओंखारनालाय बे सानबासोआ बिदि जायो ओंखायनो रावखौबो मेगन साना नंगौना नङा